जुदि नोंथांमोना थाखो 10 आरो थाखो 12 आनजादाव फेल जादोंमोन नङाब्ला थाखो 10 आरो थाखो 12 आव फेल जागोननि मोनसे सम्भावना दं। बे खेबाव खम नाम्बार मोननायनिसो आसा दं नङाब्ला मानिबा जाहोनाव फरायनायखौ नागारनो गोनां जाबाय। अब्ला बे फोसावनायजों मिथिहोनाया नोंथांनि थाखाय जोबोरैनो गोनांथार। माबायदियै नोंथाङा अपेन बर्डनि जोहै मोनसे बोसोरखौ फेलें थांहोआजासे पास खालामनो हायो बेनि थाखाय रेजिस्ट्रेसन खालामनायखौ जागायबाय। अपेन बर्डआ थारैनो मा बेखौ जों नोंथांनो फोरमायगोन। नोंथाङा सानफ्रोमबो फरायसालियाव थाङालासिनो थाखो 10 आरो थाखो 12 नि आनजादखौ होनो हागोन। न'आव थानानैनो नोंथांनि सुबिदा बायदियै फरायनो खाबुखौ मोनगोन। आनजादाव उथ्रिखांनायनि उनावनो आबुङै सरकारनि साख्रि मोनफुंनायनि सार्टिफिकेटखौबो मोनफुंनो हागोन। बे आनजाद एबा फरायनो गोनाङा बिथांमोननि थाखायल' जायफोरानोखि थाखो 10 आरो थाखो 12 नि फरायसाफ्रा फेल जानानै दंमोन। जायफोरानोखि गोबां बोसोरनिफ्रायनो आनजादाव फेल जानानै ओरैनो जिरायनानै दंमोन। जायफोरानोखि गावनि नाम्बारखौ गोबांसिन मोनबावनो लुबैदों। नोंथाङा बेफोर गासैबो सुबिदाखौ मोनफुंनो थाखाय अपेन बर्ड आनजादाव थाबैनो मुं थिसन। मुं थिसननो थाखाय जोबोरैनो गोरलै। मुं थिसननो थाखाय अफलाइन आरो अनलाइननि गेजेरजों जागोन। नोंथाङा फोथायनाय लाखि आरो नोंथांनि गासिबो फोरमान बिलाइखौ थि रोखोमै लानानै एप्लाइ खालाम। गासैबो सुबिदाखौ नोंथाङा मोनफुंनो हागोन दाक्षिणी एकाडेमि बिथिंनिफ्राय। दाक्षिणी एकाडेमिया नोंथांमोननि सोलोंथाइ बोसोरखौ मोजाङै जाफुंसार होनायाव मदद खालामगोन। बे एकाडेमिया गोबां जायगायाव आनजाद मिरु दं जेरै गुवाहाटी, बायहाटा, अदालगुरि, मरिगाव आरो धुबुरीयाव मोननो हागोन। जुदि नोंथाङा दाक्षिणी एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दं अब्ला नोंथाङा दानो फोनांजाब खालामनो हागोन आरो आबुङै मोनथिनो थाखाय कल खालामहर 8638191950 एबा 9365981525। मावखुलिनि थं सान्ति रड, अदालगुरि HS स्कुल साखाथियाव थानाय।